हामबाय चिनी पहला न चिनी मीडिया टीचिंग सोनो दिनै नरंनो रिंमानि कारण के जों अरो दादापुर पिएस जों कैसा जों आईडब्ल्यूएफटी बुरि दं बदल जों डेपुटेशन देलायनाय डेपुटेशन देनायनि कारण के अरो चिनी खुमुलुं एरियानि चिनी मोटर श्रमिक वर्कर चिनी प्रदीप देवबर्मा रमैता बरक रमखा रमनी कारण के प्रथमत और बीजेपी नि पार्टी ऑफिस के बकारा अब सुबाई कर नांजाखा हुनांमानि यागलो अब टाइम दिन हिंके 2 तारीख 1 तारीखे ओ पार्टी ऑफिस नि गठना अंखा सब लाइके सबाई कहने 2 तारीख हिंके और चिनी बीजेपी नि और कैसा प्रोग्राम दंग नुआई हलो प्रोग्राम बरं नि कैसा विबृति प्रोग्राम ने जों खनाका ओ जगह फाइ मानजाखा चिनी एमपी चिनी तिप्रासारंनि बीजेपी फानो देश पानंथं फरकते एमपी तिप्रासारंनि एमपी बर मानजाक फैका रेबित मोहन त्रिपुरा बरन गना ताई मानजाक फैका राज्य कमिटी बीजेपी नि प्रेसिडेंट बरन गना मानिक साहा और फाइ बरक विबृति फाइ और 2टा 2.5टा रंखना ओ जराव फाइ और बरक नायफैका नायफैमानि यागलो बरक बिराट कैसा बरक तुये सारा त्रिपुरानि बरक न और दंग खरकसा मिलबय और बरक कय हुला खलायका खिताल लायका चिनि पार्टी पिस बरक दंमानि अबरक नबो पद्रे पद सुमकी धमकी रिखा इनके ओ जराव रिमानि फले ओलो सीआरपी पुमा फोर्स दंग बरक बायनो बरक बुफ्रे साफ्रे माने रुफ्रे जागै बरक न अरनि बेंखलाय हका एरपर हेंके चिनी एमपी साहब ताई चिनी बीजेपी नि राज्य कमिटी नि बरन गनां मानिक साहा बहायनो और चिनी प्रदीप देवबर्मा न उनि कुनु केस और केस बकरे केस गुरी फानो बनो थांगै हरती बर बनो 5 तारीख बनो केस लिखलांमानि यागलो 5 तारीख और बनो हरती बर थांगै हरनि 3टा समय थांगै बनो रमैतलंखा एवं अरनि थानानि दादापुर पिएस नि थानानि असिसम बनो केस हाजगै रहर थांगा किन्तु बन निर्दोष ब साधारण चिनी और डिविजन मोटर वर्कर प्रदीप देवबर्मा बनी कुनो अबाहाय केस करे बकुनो चाया सामु कुन जगह खलायाको बनो रमैतलां थांगा अब बेलायखिनो चाया गणतंत्र हावो गणतंत्र अधिकार दङ जतनिनो ओ जगह जदि बनो रमानि थांगा हिंके कायसा लोकेल नि जारा नेतृत्व रिनाय दङ बनो सुंगा नांगो और रादान कुनि पिएस र किन्तु माहायके सुंगिया अमाहायके सुंगे कारायनो बनो हरदि बर सिको खायखाय तरंग रमैतलांखा अब बेलायखिनो चाया आईडब्ल्यूएफटी आबनो तीव्र निंदा खलायो आईडब्ल्यूएफटी आबनो मानि होय नायमिया आबोनि बागैनो जों रेडिखा जों 16 तारिख और वो डेपुटेशन दिनानि बागै जों आईडब्ल्यूएफटी रो जों और थानाव डेपुटेशन दिनाय आबनो बेलायखिनो खाकामानि को आईपीएफटी बिनि संगठन आईडब्ल्यूएफटी बरक गणतंत्र हाबो निजिनि अधिकार तुयै आंदोलन खालाय दङ निजिनि अधिकार न सानाय जों दिनै चिरि खगलाय दङ ओ अधिकार न लंघन खालायनानै केबो फानो लामा उता केबेन थं पुलिस प्रशासन न बां सानान मोजंगो चिनि सामथानि नायथानि केबो सुनो लंघन खालायना तानायथ बेलायखिनो जाया उनाय आईडब्ल्यूएफटी तिनि आमनो
खरां borok kotor baino sanani muchungo ebong sawai dong tei bo oro sanani muchungo जों सारा त्रिपुरानि राज्यनि दिनै IWFTनि बुकुकसनो जों 16 तारिखआव जों अर थानायाव डेपुटेसन दिनाय जे मानाय रक हाकसालनि जारा नेतृत्व दिनाय जोंनि बुरि बुकुकसं अर फाय मानजाकति ताई लोकेलनि जारा नेतृत्व गाना गानि नि टाकाजला मानदाय सिमना खुवाय नि गुलागाति आमतली बेकारजला जन्मनगरनि दिनै बुकुकसंनो अर फाय ग्यादारिं उंनानि बागै आं कयो प्रदीप देबबर्मानो बिना शर्ते आबनो मुक्ति दिथुमनाय आं कयनाय दिनै स्वराष्ट्र मन्त्रिनोबो आं विनम्र आवेदन खालायो प्रदीप देबबर्मानो बनो दाक्ति याकार रेनानि बागै आबोनि लगे ताई 6-7 जना दंगो कैसो बंनो जड़ित खालाय फुनां रिजाक बरनोबो ओ केस থেকে বংনো মুক্তি খাইতো কেস আটকি হইতা তংথং আর পিএস র তাই বরংনো রম বাংলা যদি রম খাইনকে তাইব বিরাট একটা পরিস্থিতি নাই जोंथिने IWFTनि হইতে आं कयो जाते ओ जे 6-7 जना बरक दंनाय केस जड़ित खालाय खिलाय रिजाक दनो बरंनो केस থেকে মুক্তি তনিত তাই বরংনো রেহাই দিথুনে आं कयनाय पिएसनि बरबाबु साहेब